बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि जायनाखि फरेस्टनि काउन्सिल हेड अफ द डिपार्टमेन्ट बेनाव जों दिनै मोनसे फल' आप एक्सननि थाखाय मेम'रेन्डाम फैदों। फल' आप एक्सना जाहैबाय बिथाङा जोंनो दाखालि 22 तारिख खालि 22 एप्रिल खालि मोनसे स्टिकनि कपि जोंनो हरदों। बे स्टिकआ जाहैबाय बे फरेस्टआव इसेबां इलिगेल भाबै हाबनानै थानाय एनक्ल'जारफोर दङ बेखौ होखारनो थाखाय बिथाङा बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि स्टिक लिरदों, होखारगोन होननानै बिथांमोना बुंदों। दा गतिके बे स्टिकखौ लानानै जों दिनै बिथांखौ आरो जोङो मोनसे धन्यबाद ग्रेटिटिउड होनाय जाबाय जोंनि तरफनिफ्राय जे नोंथाङा जे जोंनि स्टिकखौ लानानै जों दाबि खालामनायखौ लानानै नोंथाङा जे एक्सन लानो नागिरदों बेनि थाखाय नोंथांखौ धन्यबाद आरो फल' आप एक्सनखौ लानांगौ बिनि मेम'रेन्डाम आरो नोंथांमोनहा मोनसे टाइम बाउन्ड मोनसे माने पलिसि लानांगौ, टाइम बाउन्ड पलिसि आरो जों बे इनक्रोचमेन्टफोरखौ जों दोननो नाङा, होखारनांगौ। जों बेखौ जोङो दाबि खालामनो हादों आरो थांनाय जायनाखि 17 तारिख एप्रिलाव रुनिखाता फरेस्ट अफिसखौ गाग्लोबनानै फरेस्ट अफिसनिफ्राय अस्त्र शस्त्र लुटपाट खालामनाय, बे जायगायाव माने मटर गारि बुख्रुबनाय, माने फरेस्ट फोर्स पुलिस फोर्स बिनि सायाव हामला खालामनाय बेफोर गिलु बालु मोनसे आक्रमण बियो। बे आक्रमणनि स्टाइला खिन्थु साधारन स्टाइल नङा बे। आक्रमण खालामग्राफ्रा पाब्लिकआनो साधारन मानसियानो खालामदोंब्लाबो खिन्थु बे नेचार अफ माने एटाक, बे नेचार अफ एटाकआ एखेबारे जों जेराव बाहेरायाव जों नुयो मावबादि आक्रमण बेबादि आक्रमणनि स्टाइलखौ जों नुयो आरोखि। बेनिखायनो जों बेफोरखौ स्ट्रिक्ट भाबै दमन खालामनांगौ, हमनांगौ, एरेस्ट खालामनांगौ, साजा होनांगौ जों बेखौ दाबि खालामदों। आरो फरेस्टआव इसेबां इलिगेल भाबै माने बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय दङ बिसोरखौबो उच्चेद खालामनांगौ जों बेखौ दाबि खालामदों। दिनै गोबां माने जोंनि हाग्रायाव ओरै सोनाब संकस दैनिफ्राय सानजा मानास दैसिम बेयाव गोबां माने असिनाखि मानसिफोर हाबनानै दंफैयो जायफ्रा जोंनि जायगानि मानसिजों गोरोबा, भाषाबो एखे नङा, बिसोर हिन्दी रायज्लायग्रा। बेनिखायनो बिसोरबादि मानसिया जोंनि जायगायाव माबोरै थाफैखो बे मोनसे गिदिर कुइसन। आरो दिनै बिसोरबादि थानायनि थाखायनो दिनै जोंनि जायगायाव सावथालजों बर'जों सब समाय बुलाय होनो थाखाय बिसोरो थुलुंगा होबाय थायो, एरना होबाय थायो, जाय फले गाज्रि घटना जायो। थांनाय 12 तारिख जानुवारियाव सिखना जोहोलावखौ बुथारबाय बै आवदां बाजार खाथियाव, बेथ' मारात्मक घटना बे एखेबारे गिलु बालु आक्रमण बे। थागिबि फिसा बर' फिसाखौ गावनि जायगायावनो बाहेरा मानसिया फैनानै बुथारफैनाय बेथ' आसरित, बेथ' खोब गोरलै बाथ्रा नङा बे। बेफोरखौ जों नायनानै बे जायनाखि दसि मानसिफोरखौ हमनांगौ, एरेस्ट खालामनांगौ आरो बिसोरनि गुदियावनो दं बे माने जोंनि बेरेखा थुना होग्रा, बेफोरखौ जों हमनांगौ बेखौ दाबि खालामदों। आरो दिनै जों मिथिनायाव जायगानि मानसिफ्रा जेरै जों खोन्थाबाय थायो बे हाग्रा ओनसोलनि खाथि मानसिफ्रा जे बे हाग्रा ओनसोलाव सिलाय लायै लायै माने गिलु बालु अस्त्र लानानै गिदिंनाय हिनजाव हौवा माने लोगो मोनो, बे बाथ्राखौ जोंनि सिगाङाव खोन्थादों। आरो बेखौ मावबादि होननानै मानसिफ्रा सन्देह खालामदों आरो जागोन बे नंखायबो नङा। मानोना थांनाय 23 तारिख जायनाखि अक्ट'बर 2025 बेयाव सालाखाथि क'क्राझार रेलवे ट्रेकआव जि बमा होदोंमोन, बे बमा होनायाव मावबादिखौनो होदों होननानै पुलिसआ बुंदों। आरो मावबादिया सासे गावथारजादों आरो गोबां मावबादिया पुलिस रेड खालामना खारना गदों होननानै पुलिसआ बुंदों। दा गथिखे बे मावबादि दङ होनना बुंनाया बे जोङो आं बुंनाय बा जोंनि टिमा बुंनायनि बाथ्रा नङा, मावबादि दं होननाय बाथ्रा बे पुलिसफोरनिनो बुंनाय। पुलिसआ बुंदों मावबादि दं, गोबां मावबादि खारना गदों। दा बेखायनो जायफोरा बे हाग्रा ओनसोलाव सिलाय बाननानै थानाय, सिलाय लानानै गिदिंनाय नुदों, खोन्थादों, बिसोरखौ मावबादि होननानै बयबो मानसिफ्रा सन्देह खालामदों। बेखायनो जों गभर्नमेन्टखौ जों माने रिकुवेस्ट खालामदों, खावलायदों जाहाथे जेसेबां बे हाग्रा ओनसोलाव हाबनानै दं अस्त्र लानाय बिसोरखौ हमनांगौ, बिसोरखौ माने एरेस्ट खालामनांगौ। आरो जेब्लासिम बिसोरखौ हमनो हाया, जेब्लासिम बिसोरखौ माने जों बे जायगानिफ्राय फोजोबनो हाया, अब्लासिम बे जायगायाव सान्थि गोजोना फैनाय नङा जों सानो। मानोना बिसोरनो बे जायगायाव माने सादा सिदा सावथालफोरखौ थुना होनानै बर' बिरुदि खामानिखौ मावहैयो। बर' बेरेखा दिनै माने सावथालफोरनि गोसोआव सोना होदों। जोंहा सावथालजों बर'जों खुनु क्लेश जानाय बाथ्रा थानो नाङा। सावथाल बर' बे जायगायाव जों जि समनिफ्राय दङ खोब माने मिला प्रिति जों दङ, अनलायनानै जों दङ। दा बे मिला प्रिति अनलायनाय बे परिबेस जों लाफिननांगोन। खिन्थु जेब्लासिम बे उग्रबादि मानसिफोर थागोन बिसोरनि गेजेराव, बे उग्रबादि मानसिफ्रा बिसोरखौ थुलुंगा होबाय थागोन जोंनि बेरेखा खामानि मावनो थाखाय, आरो बिसोरनो जोंनि गेजेराव क्लेसिं लाबोबाय थागोन। बेखायनो जों गभर्नमेन्टखौ जोङो माने खावलायदों जाहाथे गभर्नमेन्टआ बिसोरखौ हमो, बिसोरखौ एरेस्ट खालामो। आरो फरेस्ट ओनसोलाव जायफ्रा इलिगेल भाबै हाबनानै दं बाहेरनिफ्राय फैनाय, बिसोर जाहाथे उच्चेद खालामो, जों बेखौ दाबि खालामो। आरो बेजों लोगोसे जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टखौ जोङो खावलायदों फरेस्ट डिपार्टमेन्टआ जाहाथे स्ट्रंलि एक्सन लायो। आरो जोंनि बिटिसि सरकाराबो जाहाथे फरेस्ट डिपार्टमेन्टखौ मावनायाव जाहाथे बिसोर बिथांमोनाबो हेल्प होयो, बिथांमोनाबो माने सहाय खालामो। आरो इभिकसन खालामनायाव बिथांमोना डाइरेक्ट माने फरेस्ट डिपार्टमेन्टखौ थोंजों जाहाथे बिथोन होयो, जों बेखौनो
बिटिसि सरकारखौबो जों खावलायो गाहायै मोननै हारिया जों समानै एभिकसन खालामनायखौ लुबैयो जोङो लुबैदों बे FRA जानाखि फरेस्ट राइट्स एक्ट 2006 बे राइट्स एक्ट बादियै खामानिखौ मावनांगौ जों बेखौ लुबैयो दा ट्राइबेल मानसि जों बर' फिसा बे जायगानि जों थागिबि फिसाखौ जोंनि सरकारा एसेबाबो एफायखौ जोङो माने नायलायगोन सोरबा जुदि खोब गाज्रिखौ एनक्ल'ज खालामदोंब्ला जों बेखौ दस्रा जायगायावसो लांनानै थिग खालामनो हायो बेखौ होख्रांलायनाय एभिकसन खालामनाय जानो नाङा ट्राइबेल मानसिखौ बिदि अननाय खालामा आरो गथे जों बिसोरखौ दस्रा जायगायाव शिफ्ट खालामनायनि बेबस्थाखौ जोंनि बिटिसि सरकारा माने लानांगौ आरो 2005नि जायनाखि 13 डिसेम्बर बिसिम जायफ्रा थानायनि लेखा दंखायो बे लेखा थानाय ट्राइबेलफोरखौ रावबो जेबो खालामनो हाया मानोना आयेनाव जोंनो फरेस्ट राइट एक्टआवनो होखादों कमथा होखादों 2005नि 13 डिसेम्बरसिम जायफ्रा दंखायो बिसोरखौ बे जायगायाव सेटेल खालामनांगौ बिसोर थानो होनांगौ न' बां बानाय थानायनि बेबस्था खालामनांगौ बिसोर आयेनाव दं गथिखे जोंखौ जायफ्रा लेखा दङ 2005नि 13 डिसेम्बरसिम बेखौ जेबो खालामनो हाया बे थागोन आरो बिनि उल्था जायफ्रा जों सावथालनि बाथ्रा बुंदों सावथालफ्रा बे जायगायाव ट्राइबेल नङा बे जायगानि थागिबि नङा बिसोरो जों माने झारखन्डआवसो बिसोरो माने ST जोंनि जायगायाव ST नङा दा ओंखायनो बिसोरो जुदि बे हाग्रायाव थायोब्ला हाग्रायाव दंब्ला बिसोरो माने 13 डिसेम्बर 2005नि मोनथाम जेनेरेसन सिगां थानाय जानांगौ हाग्रायाव मोनसे जेनेरेसनाव 25 मोनथाम 75 बोसोर जायो दा 75 बोसोर जानांगौब्ला बे 13 डिसेम्बर 2005निफ्राय अब्ला 1931 30 बे जायो आरोखि 1930 1931 बे बोसोर गोलैयो आरोखि बेखायनो बे बोसोराव दंना गैया बिसोरो बेखौ नायनांगौ आरो बे बोसोराव जुदि बिसोर हाग्रायाव गैयाब्ला बिसोरखौ होखारनांगौ एभिकसन खालामनांगौ जों बेखौ दाबि खालामो एस पार फरेस्ट राइट्स एक्ट बेखौ बियो दा जों बिराद जथेस्थ' जाबाय शिक्षा जों मोनबाय थांनाय माने 22 तारिखआव जानाखि सिखोना जोहोलावखौ गावथारबाय बुथारबाय बेथ' कम्प्रमाइज जानाय बाथ्रा नङा गिलु-बालु घटना बेबायदि घटनाथ' अनेक जागोन सोरनावबा जागोन सोरबा बिदिनो बुथारबावगोन गथिखे जों बेबायदि बुथारग्रा मानसिफोरजों जों माने एथ' माने नोरोम जानो फालाय बेखौ जोंथ' साजा होथारनांगोन ओमफ्राय बिनि बादै नोङो थांनाय जानाखि 17 तारिखनि एप्रिलाव जानाखि घटना जाबाय दा बे हिसाबै बेफोरथ' गोरलै बाथ्रा नङा दा बे खेत्रआव पलिटिकेल माइलेज लानो नागिरलायोब्ला जों जाथिया जोबगोन हारिया जोबगोन पलिटिकेल लिडारफ्रा लिडार जानो थाखाय माइलेज लानोसै लिडार जानोसै गिदिर जानोसै पजिसन मोनसे लानोसै सोरबा बिदिनो माने MLA जागोन मन्थ्रि जागोन सोरबा EM जागोन बायदिसिना माने बिबान लानानै थागोन खिन्थु बे गोरिब गुन्द्रानि अबस्था मा जागोन जों जुदि दानिफ्राय जुदि माने सजाग जायाब्ला जों दानिफ्राय जुदि गोख्रों जुदि मोनसे थांखियाव फैयाब्ला जों सानना ला जों बुंनो हायो कयेक बोसोरनि उनाव बे बर' जाथिया जोबनायनि लामायाव फैबाय बर' जाथिया थांनानै थानाय नंला आरोखि आरो जों दानो जायगा जायगा थांब्ला गिलुं गिलुं थानो गोनां जायो जों गिलुं गिलुं थानो गोनां जायो गिलुं गिलुं थायो जों मानसिफ्रा दाबो जायगा जायगा जोंनि मानसिया डिउटि थायो मोना मोना उन्दुनो हाया गथ' गथायफोरखौ माने दस्रा सेफटि जायगायाव दोनहैनानै माने डिउटि नेयो दा बे रोखोम पर्यायसिम फैनायनि उनाव जों जुदि दाबो पलिटिकेल माइलेज लानो नागिरदोंब्ला बे सिमां जागोन बिनि पलिटिकेल लाबा नागिरनाया रायजोफ्रा दा बेखौ सुखुनाय नङा रायजोफ्रा मोजां मोनाखै दा बयबो एकगट जादों दा नैबे घटनानि उनाव होखारनांगौ बे बयबो एकगट दं दा बेयाव पलिटिकेल माइलेज लानायनि बाथ्रा नङा आरो लोगोसे आं बेखौनो बुङो दा बर'फोरखौ आं बुंनो लुबैदों बर'फोर आं खावलायनो लुबैदों बर'फ्रा गिनो नाङा दागि रावबो गिनो मोना आयेना जोंनो माने जथेस्थ' पावार हरदों आयेना जोंनिजों लोगोआव दङ आयेनखौ जों बाहायनांगौ जों आयेनखौ जों आखाइयाव लानो नाङा आयेनखौ आखाइयाव लानानै सोरखौबा सिगिज' खालामनाय सोरखौबा माने सोरनिबा सायाव हामला खालामनाय बेखौ डन्ट डु देट जों बेखौ दा खालाम आयेना जोंनि फेभरावनो दं जों आयेनजों खामानि मावलांनि जों गिनो नाङा रायजोफोर दागि आं बेखौ रायजोफोरखौ खावलायहरो हयथ' गोबां जायगायाव गोबां माने खबर मोननानै गियो आरो निरस्त्र बर' जाथि जेबो गैया सोरखौबा गाग्लोबनायनि जोंहा थांखि गैया सोरखौबा नांनायनि जोंहा थांखि गैया दा बिसोर बर'फ्रा जोङो माने गिनो नाङा दुरबल जानो नाङा जों बयबो दङ अनेक घटना जादों जालांबाय बेखौ लानानै जों गिनानै एक्सन थानाय बाथ्रा गैया आरो बेजों लोगोसे जों सावथालफोरखौबो खावलायहरो सावथाल भाइफ्राबो बे जायगायाव जिहेतु दङ बे जायगायाव दंब्ला बिसोर मोजाङै थाथों अनलाइन थाथों जों मिला मिसा जेरै गोदोनिफ्राय थादों बे रोखोम थाथों बेयाव बर' सावथाल हिंसा जालायनाय बाथ्रा गैया जोंहा दायआ बे जाय एनक्ल'जार्स बेजोंसो जाय गाज्रि जायफ्रा जोंनि बेरेखा खामानि मावबाय थायो बेजोंसो जोंहा बिसोरखौ साजा होनायाव सावथाल भाइफ्राबो एकगट जानानै ओंखारबोनांगौ आरो ज' लोगो लालायनानै खामानि मावलायनायाव जों बेखौसो सावथाल भाइफोरखौ जों खावलायहरो